हेलौ गाइस नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थ'द' बिदिबा नायलांबाय थादो। जों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। बेवहाय गोदोनि राजानि न'बो नुगोन। बे जायगाया जोंनि बङाइगाव एरियायावनो बिद्दाफोर होनो बे जायगाखौ। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय, होमबानो नुगोन। लामाफोरा नै बिराद मोजां बे ससेयावहाय। हाजोफोर दङ आरामनो। मोजांथारना जायगाया। नैबे गार्डेनाबो जि मोजाङै साफाथार। बेरायफैनो मोजां जाथारगोन। बाजार मोनहैहां जाबाय बिद्दाफोर। बिद्दाफोर बाजार मोनबाय। बे जायगायाव खालि मा नुगोन, मुस्लिमफोरल' नुगोन आरो बांसिन। नायलांबाय थादो, राजानि न'खौबो मोननोसै। नै गेटखौ मोनबाय। दासिमबो राजाया दङमोनब्ला जोङो हाबनो मोननाय नङामोनदां। जं गोलाव गोलाव लानानै सान्थ्रिफ्रानो होबथागौमोन खोमा गेटआव। न'खौ मोनफैबाय नै आरामथार मालाय। बिफां बागान, नारेंखल बागान, खाथियाव साहा बागान दं। फिसा फिसा न'फोरबो दङ। मोजांथार नै न'फोरा। फुरा सेल्फि लाखावबाय जोंहा फट'। राजा न'आव सेल्फि लाखांनानै थांफिनसै जोंहा नै। नायदो खाथियाव न'फोरा। मोजांथार। थांफिनबाय जोंहा। साहा बागाना नै खाथियावनो दङ। गेटआ नै मालाय दासिमबो मोजाङैनो जोथोनै लाखिनानै दङ। बाजार आरि खालामखांनानै फैफिनबाय जोङो। लामाया नै मालाय मोजांथार जायगायाबो। नै हाजोआव आराम फट' गारि लाफैनो मोजांथार। हाजोखौ आराम नुथारगोन समायनानो। नै बांगाल मुस्लिमफ्रा मालाय बिथिंनो जि खुसेर बागानल' खालामो। खुसेरल' नुगोन आरो बे साइडआव। मुस्लिमफोरनि जायगा बे साइडआ। हाद्रागाव होनो नैबे ससे जायगा एरियाखौ। लामाया बेवहाय एसे गाज्रि। हाद्रागाव एरिया मुस्लिमफोरनि। बारानो बिराद डिस्टार्बखा, रायज्लायबाबो मोजाङै खोनानो नागिरा। डिस्टार्ब खालामबाय थायो बारा। लामायाव दखान नुनानै गुदुं गुदुं सिंग्रा एवगासिनो। सिंग्रा जालांसै जोंहा। मेथाइ जाखांनानै फैबाय जोङो। बाय बाय।